हेल' लोगोफोर मा खबर आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आपडेटखौ मानि आपडेट जागोन होननानै नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबार बि भइस बिथांनि मोनसे सुंद' सावथुन फैनो गोनांमोन नङा होमबा बियो 7 जुलाइआव फैनो गोनांमोन ओमफ्राय फैदिया नङा होमबा माने केनसेल जादों मानि थाखाय केनसेल जादों बेखौथ' आं मिन्थिनो मोनाखै नाथाय माला फैफिनसिगोन बेखौ एसे गुमुर मोननो हादों बे फिल्म मुभिया माने दाबिंआव सोलिगासिनो माने बिथां बि भइसआ माने दाबिं होगासिनो माने भइस होगासिनो बेवहाय गोबां सोलिगासिनो बे जाथारसिगोन आरोना ओमफ्राय बिनि ओंखारनायनि माबाखौ दानखौ हमनो हादों मा दानाव ओंखारगोन बेयो आगष्ट दानाव ओंखारगोन होनदों बे सुंद' सावथुना माने आगष्ट दानाव ओंखारगोन बुंदों नाथाय बिनि डेटखौ बिथांमोना फोरमायनाय जायाखै जे माला ओंखारथारगोन बेखौ जेबो माबा थिग थारै खालामाखै बिथांमोना खालि बिसोरनिफ्राय खौरां मोननो हादों जे आगष्ट दानाव बे मुभिया ओंखारगोन सुंद' सावथुना लोगोफोर नोंथांमोना बे आपडेटखौ मोननानै बोरै मोनदों आं मिथिया नाथाय आं बिराद एक्साइटेड नायनो थाखाय बे मुभिखौ बोरै जाथारगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम ओमफ्राय बिदिनो गोदान आपडेट मोनगोन रिलिज डेटखौ मोनगोन अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट आङो आपडेटखौ होखागोन आरो ना दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ अके